आथिखालनि बिगियान आरो बाहाय बिगियान मुगायाव सुबुंफोरनि रोंनाय रोंगौथिया गोबां जुदा। थारैनो बे खेबाव सासे लाइमोननि रोंगौथिखौ नुनानै सुबुंफ्रा सोमोनांदों। बङाइगावनि सासे लाइमोना हा आरो दैयाव सालायनो हाग्रा जाथोसे बाइकखौ दिहुनदों। दासान्दि गवालपारा फरायसालिमायाव फरायनाय दिगन्त दास मुंनि सासे लाइमोना गावनि रोंगौथि आदबखौ बाहायनानै दैयाव सालायग्रा बाइकखौ दिहुनदों। मिथिनाय बादिब्ला सिगाङाव लाइमोना सरासनस्रायै जों सालायग्रा साइकेलखौ इलेक्ट्रिक साइकेल बाहायनानै बे साइकेलखौनो दैयाव सालायग्रा बाइक खालामनाय जायो। साइकेलखौ बाइक खालामनाय समाव न'नि माखासे बेसादफोर जेरै दंफां, थार्मकल, टायार बायदि बेसादफोरखौ बाहायनाय जादों आरो लाइमोननि बेबायदि नाजानानै साइकेलखौनो दैयाव सालायग्रा बाइक खालामनानै दिहुननो हानाय ओनसोलनि सुबुंफ्रा बाख्नायदों। आथिखालनि बिगियान आरो बाहाय बिगियान मुगायाव सुबुंफोरनि रोंनाय रोंगौथिया गोबां जुदा। थारैनो बे खेबाव सासे लाइमोननि रोंगौथिखौ नुनानै सुबुंफ्रा सोमोनांदों। बङाइगावनि सासे लाइमोना हा आरो दैयाव सालायनो हाग्रा जाथोसे बाइकखौ दिहुनदों। दासान्दि गवालपारा फरायसालिमायाव फरायनाय दिगन्त दास मुंनि सासे लाइमोना गावनि रोंगौथि आदबखौ बाहायनानै दैयाव सालायग्रा बाइकखौ दिहुनदों। मिथिनाय बादिब्ला सिगाङाव लाइमोना सरासनस्रायै जों सालायग्रा साइकेलखौ इलेक्ट्रिक साइकेल बाहायनानै बे साइकेलखौनो दैयाव सालायग्रा बाइक खालामनाय जायो। साइकेलखौ बाइक खालामनाय समाव न'नि माखासे बेसादफोर जेरै दंफां, थार्मकल, टायार बायदि बेसादफोरखौ बाहायनाय जादों आरो लाइमोननि बेबायदि नाजानानै साइकेलखौनो दैयाव सालायग्रा बाइक खालामनानै दिहुननो हानाय ओनसोलनि सुबुंफ्रा बाख्नायदों। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।